जोंनिनो अजा सुबल बसुमतारी बिथांखौबो आङो गांसे आर'नाइजों बरायनानै लाग्रोनो थाखाय खावलायबाय। सुबल बसुमतारी बाथौ अजा हिसाबै हाबा मावनानै हेफाजाब होगासिनो मैयानिफ्रायनो। दा बेखौ बिथांखौ मोननायावबो जों गसाइनाव आर'ज गाबनाय थाबाय। दा खोथाया जादों दिनै जोङो गोदोनिख्रुइ प्रत्येक हारिनि गेजेराव धोरोमनि सोमावसारनाया फैदों। दा दुलाराय बुहुमावनो धोरोमनि सोलायनाया फैदों। दा बिनि खारनखौ एसे नायनो गोनां जादों। जेरावबो सोमावसारनाया फैदों, नाथाय सब बिथिङावनो जेसेबां सोमावसारनाया फैदों, इक'नमिकआनो जा, पलिटिकआनो जा, दिनै धोरोमानो जा, शिक्षायानो जा, नाथाय मोनसे खोथाया साबधान जाखानांगौ। आं खावलायदों बिसेसकरि बाथौआरिफोरखौ जे दानि मुगानि दानि जिनाखि बिसायननि अबस्था, बे अबस्था लामाया गाज्रिथार। दिनै धोरोमखौ बयबो होसोदों, नाथाय धोरोमनि बेरेखा मावनाया बांदों। सोलोंथाइखौ बयबो होसोदों, सोलोंथाइनि गुनखौ गारजोबदों। दिनै बिश्व शान्तिनि थाखाय मानसिया बेखौबो प्रत्येक दिनै विश्व संस्थाफ्राबो देशनि मेलेमजिबिफ्राबो शान्तिनि थाखाय नाजादों। जय बाथौ धोरोमनि जय जय बाथौ धोरोमनि जय जय बाथौ धोरोमनि जय जय बाथौ गायसननायनि जय जय बाथौ गायसननायनि जय जय बाथौ गायसननायनि जय मानबे निर्मल बसुमतारिया जिउ लावथों जिउ लावथों जिउ लावथों मानबे निर्मल बसुमतारिया जिउ लावथों जिउ लावथों जिउ लावथों मानबे निर्मल बसुमतारिया जिउ लावथों जिउ लावथों जिउ लावथों बयनिसिमबो साबायखर थाबाय। गोजोन्थों। चिरां जिल्ला दुलाराय बाथौ गौथुमा दिनै 15 डिसेम्बर 2023 अक्ट'खालि सुन्दारिनि खोलाहा 1 किल'मिटारसो गोजानाव दुलिगाव होननाय जायगानि गेवलां फोथाराव
गोथार आफा बाथौ बोराइनि थानसालिखौ गायसनदों एबा बाथौ गायसनदों। मानगोनां गेदेमा आलासि निर्मल बसुमतारी बिथांनि आखाइजोंनो। जै आफा बाथौ बोराइनि, दहाय आफा बाथौ बोराइनि। गुदि बाथौनि आसार खान्थि बायदियै बाथौ गायसनोब्ला आरो बाथौआव सालामि होयोब्ला दाउला गोजा हाथारनानै आफा बाथौ बोराइखौ सिबिनाय आसार खान्थि दङ। दा बेबो आसार खान्थि हिसाबै दिनै बाथौ गायसननायाव दाउला गोजा हाथारनानै आफा बाथौ बोराइखौ सिबिनाय बेयो मोनसे नुथाय। बेखौ अजा आरो दौरिनि हेफाजाबजों खालामदों। मानगोनां अजाया आफा बाथौ बोराइनो रायसंनानै फोरमायनाय जादों। बाथौनि बान्दोबा बाथौनि आसार खान्थियाव मोनबा, बेखौ लानानै बाथौनि फिरफिलानि गाबाबो मोनबा। गाहायाव दङ रुंसारिफोरनो मान बावनाय हाबाफारि।